बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसाम सरकारा प्लास्टिक बन्द खालामनायनि थिरांथा। 1 जुलाइनिफ्राय आसामाव मोनसेल' बाहायनाय सिंगल इउज प्लास्टिकखौ बन्द खालामसिगोन। पल्युशन कन्ट्रल बर्ड अफ आसाम सुंद'बै PCBA मिथिसार बिलाइनि गेजेरजों मिथिहोयोदि थांनाय 22 जुन खालाराव PCBA गलादार मैगं आरो फिथाइ फानग्रा आरो गुबुन गुबुन मुवा फानग्राफोरखौ सिंगल बाहायनाय प्लास्टिक आइटेमखौ बाहायनाङा आरो फाननो नाङा होनना बिथोन होयो आरो जायफोरा मानिया बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना आरो PCBAनि हानजाया जायखिजाया समाव हरखाब सिग्रोमनाय जागोन होनना। बर' थुनलाइ फोथारनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि गोरायुं डक्टर इन्दिरा बर'आ 2021 मायथाइनि राव दानस्लायनायाव साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि डक्टर इन्दिरा बर'आ जयन्ती गगैनि लिरनाय असमिया सल'मा हिरिम्बाखौ बर' रावाव राव दानस्लायनानै हादरारि थाखोनि सनमान गोनां गोजौ थाखोनि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हायो। सोनाब बेंगल रायजोआव रायजो जानाय बर'फोरनि गेजेराव सासेल' IAS अफिसार। IAS कलिन्द्र मोसाहारिया सोनाब बेंगलनि सासेल' बर'नि फिसा जाय IAS अफिसार जानो हादोंमोन। बिथां IAS अफिसार कलिन्द्र मोसाहारिया आलिपुरदुवारनि थागिबि। बिथाङा इउनिभार्सिटि अफ नर्थ बेंगलनिफ्राय पलिटिकेल साइन्सआव अनार्स लानानै ग्रेजुवेसनखौ खालामदों। बिथाङा स्टेट PCS निफ्राय डिपुटेसन बेसिसआव प्रमोशन जानानै IAS अफिसार जानो हादों आरो दायो बिथाङा रिटायार जाबाय। BTRनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव सेवहांनाय थासारियाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। क'क्राझार सहरनि साखाथि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुंआरि गौथुमनि सेक्रेटारियेटनि साखाथियाव सेवहांनाय थासारियाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानि सुबुंफोरा बेलासि समाव बेलासिनि गोजोन बार जानो थांनाय समाव गेसाव मोनामहांनाय थासारियाव हमनो हायो। बिनि उनाव पुलिसनो खौरां होनो उनाव क'क्राझार पुलिसआ फैनानै गोथै सहखौ बोखाङो। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सजों नांजाबनानै थानाय बर' गामि बातारमारि गामिनि आबाद मावनानै जाग्रा 32 बिघा हायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया जिल्ला बेंगिरि मावख' आरो सार्किट हाउस लुफुंनो नागिरनायखौ बातारमारि गामिनि रायजो राजाफोरा हेंथा खालामदों। मैया बातारमारि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायो। बातारमारि गामिनि रायजो राजाफोरा माब्लाबाबो DC बांला लुफुंनो हा होनाय नङा होनना रोखा बुंथियो। बेजों लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो हाखौ हगारना होनो हाया होनना गोख्रों रावजों बुंथियो। बर' बातारमारि गामिनिफ्रायनो भट लानानै देरहालांबाय लरेन्स इस्लारि बिथांमोना दा जोंखौ जुदि नायफिनाब्ला नोंथांमोना इयुनाव सिन्ता खालामनो लुगैया जानानै फैगोन होनना रायजो राजाफ्रा गोख्रों रावजों बुंथिबावो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सयतपुर ओनसोलनि समाजरा गरबिल गोजौ जरा आरो फानबारि गामियाव हाग्रानि मैदेरा फैना न' बां सिलिंखार खालामनाय दुखुथिया न'खराव थांनानै सुलाद लाहैदों MLA रबिराम नार्जारि बिथाङा आरो खुंथाय सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो MLA रबिराम नार्जारि बिथाङा। हाग्रा बिफाना BTCनि फेलें बिफान आरो BTC हाग्रा बिफाना मैदेर होनायाव फेलें जादों होनना। लोगोसे बिथाङा बुंबावोदि परिबर्तननि स्ल'गेन दामै दामै BTC खुंथाय गोहोआव फैनाय UPPL दोलोनि सरकारा जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सोलाय आदारनि आंखालाव हाग्रानिफ्राय गामियाव फैना न' बां सिलिंखार खालामफैनाय मैदेरनि हान्जाखौ होहरनो गोहो गैया BTC हाग्रा बिफाना होनना MLA रबिराम नार्जारि बिथाङा बुंथियो। आसाम नाङै दैबानाजों जिब जुनार न' बां धोन सम्पति आरो 100निबो बारा सुबुंनि जिउ खहा जाबाय। आसामनि सुबुंफोरनि खैफोदनि समाव भारतनि धोनिसिन सुबुङा आखाइ फोलावहरदों। आसामाव दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै मुंदांखा फालांगिरि मुकेश आम्बानी आरो अनन्त आम्बानीआ आसामाव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय गासै 25 कोटि रां CM रिलिफ फान्डआव अनसुंथाइ हरदों। बिसोर सानैबो बे अनसुंथाइ हरनायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों गोथौयै साबायखर बावहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।